खुलुमबाय आंनि दालिमि जि ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय। गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम जथुम्मा बे जथुम्मायाव गाहाय आलासि महरै जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय बयजोंबो अनजानाय सिबिजानाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार लोगोसे बे सारजोंनो लोगोआव फैफानो हादों तामुलपुर समष्टि तामुलपुर समष्टिनि सन्दीप बसुमतारी बारग' एमएलए बाबा आरो लोगोसे फैबावनो हाबावदों पबित्र कुमार बर' एमसिएलए बाबा गाहाय बेखेव गाहाय बिबुंथिगिरि हिसाबै जोंनि आफादजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि हेपि निउ इयार लेङाइ आफादगिरि फतेन्द्र बसुमतारी आफा गाहाय नेहाथारि जगत बसुमतारी आफा आरो बयजोंबो मिथिजा ओंखारबाय लोगोफोर ओंखारनानै जोंनि मिटिंफोराव थांनो नागिरबाय। इसोरनि खाथियाव पुर्ण परब्रह्म ज्योतिस्वर आइ आफा आंखौथ' नोङो गावनि फिसा होननानै माबा मोनसेबाबो रैखा होनांसिगौ मेगन मोदै गनाला निस्सय फिथाइ मोनगोन खनसे नङा खननै नङा लाबाय पुर्ण परब्रह्म ज्योतिस्वर आबुं गाहाय जमा महर नङा होमबा नोंखौनो जमा आबुं महराव गले गले खुलुमो आरो माबा मन्त्र दंबावो नामा हा दै बार अर अख्रां रायखांजोब्बाय माबा दंबावो नामा जोंहा रायखांनो बेखौनो बिराद फिसा साननानै लायो जयग' जेबो गैया होननानै साननानै लायो बेखौ फोथाय आइमोन आफामोन आइमोन मानिले धान ना मानिले फातान होनदों नों गोसो साननानै खुलुमबा जेबो मोननाय नङा 5 बोसोरबो 10 बोसोरबो बेयाव फिथाइ गैया नाथाय मानियोब्ला गोथार गोसो लानानै दुगैस्रां लोबस्रां जयग' होनो हायाखै मन्दिर लुनो हायाखै संनाय जानो संनाय आदारखौ जयग' होब्लाबो अराव होब्लाबो बेयो फिथाइ मोनगोन होनदों धुप जरासे लानानै सान्थि मोखां जानानै खुलुमनानै दाय गोरोन्थिनि निमाहा बिबाबो न'खरनि थाखाय गोथार गावनि लाइफ पार्टनारनि थाखाय गोलाव आयुनि थाखाय आर'ज गाबबाबो बेजोंबो इसोरा गोजोनगोन होनदों बेखौनो जोङो फोथाया मानो आलदा जुदा नागिरो आइमोन जोङो फोथायनांला ब्रह्म धर्मनि बिमाफोर बिहामजोफोर सनाफोर लोखिफोर जोंनि ब्रह्म बायख'आनो ओरैबायदि गिदिर होनदों